गिबियावनो आंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे इउट्यूब चेनेलाव दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन हरबावनाय जाबाय। आङो नोंथांमोननि सिगाङाव इसोरनि बाथ्राखौ लाबोयैया गोबाव जाबायमोन, मानोना आङो देहानि किसुमान उसुबिदानि थाखाय आरो आङो गगाबो मोनबाय थादों। बिनि थाखायनो आं लाबोनाय जायाखैमोन। दायो मेन टपिकआव थांनोसै। जिसु ख्रिस्टआ सोर आरो बियो मानो क्रुसाव बुलि जानो गोनां जाखो? जिसु ख्रिस्टआ नुनो मोनजाथि इसोरनि महर। कल'सियास चैप्टार 1 नि 15 जोङो नायोबा मोननो हायो। आङो फरायनानै होनो, जिसु ख्रिस्टआ नुनो मोनजाथि इसोरनि महर। गासैखौबो सोरजिनायनि सिगां ख्रिस्टआ दंखायो। गासै सोरजिजानाय मानिनिफ्राय बियो देरसिन। सोरगो आरो बुहुम, नुनो मोननाय आरो नुनो मोनै, सिंहासन एबा रायजो, सासनगिरि, इखथियार गोनांफोर, बे गासैखौबो बेनो सोरजिदों। इसोरा बेजोंनो, बिनि थाखायनो बुहुम आरो नख्रांखौ सोरजिदों। बेजोंनो गासै मुवाफ्रा गाव गावनि जायगायाव हमथानानै दोनजादों। बिदिबा जोङो मिथिबाय जिसु ख्रिस्टआ सोर। जोङो बेवहाय मोननो हादों जिसु ख्रिस्टआ नुनो मोनजाथि इसोरनि महर। बे सोरजिनाय सान, अखाफोर, हाथरखि गासैबो नुनो मोननाय आरो नुनो मोनै गासैबो बे जिसुनि गेजेरजोंनो हमथानानै दोनजादों। दिनै जिसु ख्रिस्टनि मुं आरो जिसु ख्रिस्टनि टाइटेलखौ जोङो नायोबा मोननो हायो। दिनै जिसु ख्रिस्टनि जे मुं, बे जे बुहुमाव फैगोन, बेयो हठात खुरि जानानै फैयाखै। जिसु ख्रिस्टनि जोनोमा आसरित धरने। जिसु ख्रिस्टनि मुंखौ बोसोर बोसोर सिगाङावनो बुंखानायमोन आरो बे जे बुहुमाव जोनोम जागोन बेखौबो 1500 बोसोरनि सिगाङाव मुसिजों बुंखादोंमोन। डिउटारनमी चैप्टार 18 verse 18 मजेसजों बुंदोंमोन, आं नों बायदि सासे मानसि उजिखांहोगोन आरो हादोंगोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन। जिसु ख्रिस्टनि मुं एबा टाइटेलखौ बोसोर बोसोरनि सिगाङावनो बुंखानाय जादोंमोन। इनमानुएल इसोर, बेखौ जेसाया नाबिजों 800 बोसोरनि सिगाङावनो बुंखानायमोन। जेसाया 7:14 सिरि। इनमानुएल, न'नि गोनांसिनथार अन्थाइ। 1 Peter चैप्टार 2 नि 7आवबो न'नि गोनांसिनथार अन्थाइ बेखौ बुंखानाय जादोंमोन। जेसाया 9:6 सिरियाव बुंदों, अनजिमा गैयै बिफा, सान्थिनि राजा दोनजागोन। बे बाथ्राखौबो जिसाया नाबिनि सिगाङाव बुंखानाय जादोंमोन। दिनै जिसु ख्रिस्टनि मिनिं, बेखौ जोङो नायोबा मोननो हायो। ओंखारलांनाय 17:15 सिरियाव बुंदों, जिसु ख्रिस्टआ जोंनि निसान आरो जोंनि जाहोग्रा। जेसाया 40:11 सिरि। खरसे दैमु आरो पापीफोरनि लोगो। देरसिन दौरि इब्री चैप्टार 6 नि 20 नायोब्लाबो जों मोननो हायो। मण्डलीनि खर'। कल'सियास 1:18 सिरि। गासै मुवानि बिगोमा। इब्री 1:2 सिरि। फोथायारिफोरनि आसा। थोनहरजानाय 28:20 सिरि। गासै फोथायारिफोरनि हौवा। जेसाया 54:5 सिरि। जिसु ख्रिस्टआ जोंनि जेरुसालेम। साबसिन मेथाइ 6:4 सिरि। जिसु ख्रिस्टआ जोंनि सोरगोनि लामा। जहन 14:6 सिरि। राजाफोरनि राजा। नुजाहोजानाय 1:5 सिरि। हादोंगोरा। जेसाया 33:22 सिरि। मेन्दा फिसा। जहन 1:30 सिरि। जिसु ख्रिस्टआ आइथा सिख्ला मरियमनि गोरबोआव जोनोम जादोंमोन, जुदाइनि बेथलेहेम नोगोराव। दिनै जिसु ख्रिस्टनि जोनोमा गोथार जिउनि गेजेरजों जादों। आरफफोरनि बुंखानाय बायदि आरो नाबिफोरनि बुंखानाय बायदि बियो आइथा सिख्ला मरियमनि गोरबोआवसो जोनोम जादों। जिसु ख्रिस्टआ मानो दिनै बे बुहुमाव बे आइथा सिख्ला मरियमनि गोरबोआव फैनो गोनां जाखो? जोङो बिनि सोमोन्दै दायो नायनि। गोबां बेक्तिया आंनियाव सोंहरदों, बियो मानो बोलि जानो गोनां जाखो? जोङो नायनि। दिनै जोङो बाइबेलाव नायोबा नुनो हायो, जागायजेननायाव इसोरा जाय हौवा आरो हिन्जाव बे आदम हावाखौ सोरजिदोंमोन। दिनै जोङो जागायजेननाय 1:15
27-26 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। इसोरा गावनि महरनि मुस्रिजों मानसि दादोंमोन आरो गासै इख्तियारखौनो मानसिनो होदोंमोन। नाथाय बारिनि गासैखौबो फिथाइफोरखौ मोनजागोन आरो फांसे बिफांनि बिथाइखौ नोंसोरो जानो नाङा होननानै बादा होदोंमोन। नाथाय बेखौ मानसिया मानियासै आरो बेबायदिनो मानसिया फाबाव गोलैबाय। रुमिया 5:12 सिरियाव नायोबा जों मोननो हायो। बेबायदिनो सासे मानसिजों संसाराव फाबा हाबबाय आरो बिनि फाबानो लोगोसे थैनायखौ लाबोबाय आरो बेबायदिनो गासै सुबुं माहारिनि सायाव थैनाया हाबबाय। मानोना बयबो मानसिफ्रा फाब मावबाय, सासेबो धोरोमिया गैया, सासेबो गैया। रुमिया 3:23 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। आरो रुमिया 6:23 सिरियाव बुंदों फाबनि फिथाइया थैनाय। दिनै जिसु ख्रिस्ट'नि आलाय जानायखौ जोङो नायोबा मोननो हायो। मानोना मानसिनि फाबा थैयाव थायो। लिबि बिजाब 17:11 सिरियाव बुंदों मानोना जिउआ थैयावसो थायो। दिनै मानसिनि फाबखौ खोमोरनो थाखाय थैनि बदल थै गोनांथि जानायलाय बेबायदि जुनादनि जोबथा बोलि जानानै जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव आलाय जानाय जों बाइबेलाव मोननो हायो। जहन 3:14-16 सिरियाव जोङो नायनि मानसिनि बिसाज्लाखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि मारु गोदान फोथाराव मुसिया जेरै फिथलाइनि जिबौखौ दंफाङाव दिखांदोंमोन बेबादिनो बियो दिखांजानो नांथारगौ। मानोना इसोरा संसारखौ इसिग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' फिसाज्लाखौ ओरैनो हरबाय। जोङो दिनै बे बाइकनि गेजेरजों मोननो हाबाय। दिनै जिसु ख्रिस्ट' जोनोमनि 1500 बोसोरनि सिगाङाव जाय इजराइल फिसाफोरखौ इसोरा इसिग्राब अननानै दिनै मिसर देशनिफ्राय बिसोरखौ दैखोबोदोंमोन। बे दैखोबोनाय समाव इजराइलफोरा गोबांथार मुसिखौ रागा जोंदोंमोन आरो निन्दिदोंमोन। बिसोरो बुंदोंमोन बेनो नामा बेरे मोदै गाइखेरनि रायजोआ, नोङो जोंखौ बुथारनोसो बे मारु गोरान फोथार बारियाव लानानै फैदों। आरो बिसोरो ओरैबायदि मुसिखौ निन्दिदों आरो ओरैबायदि असान्ति खालामदों। बे समाव इसोरा बे इजराइलफोरनि सायाव फारसेनिफ्रायनो बे गोजाम जिबौखौ थोनहरनानै बेबायदि सौथार होदोंमोन। गोबां इजराइलफोरा जेब्ला थैबाय अब्ला बिसोरो गिनानै मुसिनि खाथियाव थांबाय। जोंनि रायतफोरा गोबां थैग्लुंजोब्बाय, जोंखौ अननानै नोङो इसोरनियाव आर'ज खालामदो, इसोरा नोंनि आर'जखौ खोनासंनानै जोंखौ बासायनाय बायदि होननानै जेब्ला मुसिनि रायतफोरा बिनि खाथियाव खावलायफैदोंमोन अब्ला मुसिया 10 कामाननि बाकसाव खुग्लुबनानै बे इजराइलफोरनि जिबौ अरजानायाव आर'ज खालामदों। अब्ला इसोरा मजेसखौ बुंदों, गणना पुस्तक 21 अध्यायनि 8-9 पदआव जोङो नायोबा मोननो हायो। मुसि नों दा अरनखौ बै मानसिफोर थांलाय फैलाय खालामनाय लामायाव फिथलाइनि जिबौ बानायनानै दंफाङाव आलायनानै दोन। अब्ला मुसिया बिदा अरनखौ बुंदों, फिथलाइनि जिबौखौ बानायनानै दंफाङाव थांलाय फैलाय लामायाव जेब्ला आलायनानै दोनदों अब्ला जिबौजों सौजानाय व्यक्तिफ्रा जेब्लानो बे फिथलाइनि जिबौ आलायनायखौ नायदावदों अब्लानो गासैबो बिसोरनि जिबौनि बिसफ्रा गलांजोबदों। दिनै बे जिसु ख्रिस्ट'नि सिम्बल बायदिल', मुसिनि गासै मावनायानो जिसु ख्रिस्ट'नि सायख्लुम बायदिल' होननानै इब्रि 10:1 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। बे नंगुबै मुवानि सायखं बायदिल' होननानै जों बाव मोननो हादों। दिनै बे इजराइलफोरा गोबांथार इसोरनि महिमाफोरखौ नुदोंमोन। बिसोरखौ 10टा हांखो दिन्थिनानै दिनै मिसर देशनिफ्राय दिनै मुसिया दैखोनानै लाबोदोंमोन। दै गैयै जायगायावबो अन्थाइनिफ्राय दै ओंखारहोदोंमोन। जेब्ला बिसोरो बेदर जानो लुगैदोंमोन अब्ला बिसोरनो दाउ दुलाबाथाखौ इसोरा हरनानै बिसोरनो अहाजासे जाहोदोंमोन। अब्लाबो बिसोरो खुद्रिदों।
दिनै जोंखौ बे दै गैयै जायगायाव, दिनै फिथाइ सामथाइ गैयै जायगायाव लाबोनानै जोंखौ बुथारनोसो लाबोबाय। बेबायदि मुसिनि सायाव बेबायदि बारे बारे इसोरनि सायाव अजद दिखांदोंमोन। बे गोजाम जिबौआ मा बेखौ जोङो मिथिनानै लानि। बे गोजाम जिबौआ जाबाय जागायजेननायावनो जाया पापआव खोख्लैदोंमोन। बे लुसिफार, बे निहुस्तान जिबौआ दिनैबो नोंथां आरो आंखौ अरगासिनो दङ। दिनै जोङो नायोबा मोननो हायो। 2 राजा 18 बाला 4 सिरियाव जोङो मोनो बियो निहुस्तान होननानै बेखौ जोङो मोननो हादों। आरो बिसान बिजाब 21 बाला 8निफ्राय 9 सिरियावबो जोङो मोनदों बे फिथ्लायनि जिबौनि सोमोन्दै। दिनै बे गोजाम जिबौआ जाबाय नाग, दियाबल, सैतान। दिनै बियो जोंखौ अरगासिनो दङ। आरो गोबां जोंनि गेजेराव बेबायदि गुबुन गुबुन टाइटेल लानानै, गुबुन गुबुन मुं लानानै बेबायदि मानसिफोरखौ दिनै नस्थ' खालामगासिनो दङ। सोरखौबा फाग्ला खालामदों, सोरखौबा फाग्लि खालामदों, सोरखौबा खाना खालामदों। बे दिनै दियाबल, सैताना जोंनि गेजेराव गोबांखौ बेबायदि नस्थ' खालामबाय थादों। आङो मोनसे समाव 2013 सननिफ्राय आङो जेब्ला आर'ज खालामदोंमोन, अब्ला गोबांथार मोदायजों अरजानाय, बे दियाबल, सैतानजों अरजानाय बेक्तिफोरखौ आं मोननो हादों। सोरबाया लुसिफारनि मुं लानानै हाबदों, सोरबाया गोबांथार गुबुन गुबुन बुंस'नो हायै मुंफोरखौ लानानै हाबदों। सोरखौबा खाना खालामदों बियो, सोरखौबा खाना खालामदों, सोरखौबा फाग्ला खालामदों, सोरखौबा बबा खालामदों। सानसे समाव आंनियाव सासे लोगोआ बेबायदि दुखानाव मोननो गोनां रांखौ लांनो फैदोंमोन। बे समाव बियो बुंदों, आंखौ एसे आर'ज खालाम, आंहा हान्थु सादों। जेब्लानो आं बेखौ लिंनानै बिनि हान्थुआव दांनानै आर'ज खालामबाय, अब्ला बियो दियाबल, सैतान, गोजाम जिबौ जानानै बियो मोसादों। आयौ आङो बिराद मेंबाय, सोरबायदि मानसिनाव नोङो आंखौ लाबोखो होननानै बियो जिबौनि महर लानानै बियो हायाव गोग्लैनानै जिबौ जानानै मोसादों। आङो सोंदों, बे जिबौ जानानै मोसानायाव नोङो सोर आरो नों बबेनिफ्राय फैदों? अब्ला बियो बुंदों, आङो बै बास स्टेन्डनिफ्राय फैदों। जोङो बिनियाव 3999 जोङो बिनियाव थायो। आङो बै लामानिफ्राय आङो लोगो जाबोदों। जोङो दायो 4000 दङ। अब्ला आङो सोंदों, 4000 गाहाम नोंसोर बबेयाव थायो? जों सिख्लायफोरबायदि जानानै, जोङो दाउखुमैफोरबायदि जानानै जोङो बिनियाव थायो। जों बिनि न'खरखौ असान्ति खालामदों। बिनि फिसाजोला बाइबेल कलेजाव फरायनायखौ जोङो उल्थां फाल्थां खालामनानै जोङो बेखौ फाग्ला खालामदों। बेबायदि बुंदों जिबौ जानानै। दिनै बे गोजाम जिबौआ नोंथां आरो आंनि न'खराव बेबायदि चान्स लानानै खामानि मावगासिनो दङ। बिनिखायनो जोङो मिथिनानै लानि, जोङो बै मजेसनि समाव दैखौ बोजानाय बेबायदि अहंकार, इसिबां महिमा गोनां 10ता हांखो दिन्थिनानै दिनै लाबोदोंमोन मिसर देशनिफ्राय। अब्लाबो बिसोरो दिनै अहंकार जानानै, निन्दिनानै दिनै बिसोरो लामायाव बुथारग्लुंजानो गोनां जादों, सिथारग्लुंजानो गोनां जादों। आरो बेबायदिनो सासे क्लास 9आव फरायनाय हौवासा गथ'खौ आंनियाव बिमा बिफा आरो बिनि रायजोफ्रा जेब्ला हमनानै लाना फैदोंमोन, ओरैबायदि नायनो मोजां हौवासा गथ', बेखौ बबा खालामदों। जेब्ला आङो बिनि मुङाव आर'ज खालामदों, जेब्ला आङो बिनि खुगायाव क्रुसनि सिनखौ दाननानै होदों, अब्ला बे गथ'आ रायलायनो रोंदों। फंबाय, नोंनि मुङा मा? अब्ला बियो गावनि मुंखौ बुंदों, गावनि मण्डलीनि मुंखौ बुंदों, गावनि बिमा बिफानि मुंखौ बियो बुंदों। दिनै मोदाया जोंनि फिसाफोरखौ आरो इसोरनि फिसाफोरखौ दिनै माबायदि नस्थ' खालामो। कौटि कौटि गोदान गोदान टाइटेल, गोदान गोदान मुं लानानै सोरखौबा बेबायदिनो लेखा फरायनो बानाय अलसिया सैतान, सोरखौबा बेबायदिनो थगायनो लुबैनाय अनेक रोखोमनि बेबायदि सैताना मुं लानानै दिनै जोंनि गेजेराव हाबा मावगासिनो दङ। दिनै जोङो बे दियाबल सैतान, बे लुसिफार सैतानखौ जोङो फेजेननो नांगौ। दिनै जिसु ख्रिस्ट'आ बै कालभारि क्रुसाव बे सैताननि गासै हाबाफोरखौ फोजोबबाय। जोङो नायनि दायो माबायदि 10ता हांखो दिन्थिनानै इजराइलफोरखौ इसोरा बे मिसर देशनिफ्राय दैखोबोदोंमोन। ओंखारलांनाय 7 बालाबाव जोङो नायोबा मोनो, दिनै मुसिखौ बिदा अरननि गेजेरजों मिसर देशनि फाराव राजानि सिगाङाव लावथिखौ गारनानै जिबौ जाहोदोंमोन।
आरो बेबायदिनो गोबां जादुगरफोराबो गावसोरनि जादुजों लावथिखौ जिबौ बनायदोंमोन नाथाय अरननि लावथिया बे जादुगरफोरनि जिबौखौ मन'दों आरो बेबायदिनो 7 दिन नील दैमानिफ्राय लानानै गासै बासन बर्तनाव दोननाय फिसा गेदेर हाखर हाला जेसेबां मिसर देशआव दैफोर दंमोन बे दैफोरखौ थै खालामदों। बे दैया हप्ता मोनसे थै जानानै थादों आरो मिसरनि राजाया बुंदों गसेन हादराव जाय इजराइलफ्रा दङ बिसोर लोंनाय दैफोरा माबायदि दं नायहैथां। अब्ला गसेन हादराव जाय इजराइलफोरा दङमोन बेवहाय दैया दैयैनो दङ। बाव जों इसोरनि महिमाखौ जों नुनो मोनदों आरो जों नुनो मोनो गुतै मिसर देशखौ इम्बुजों सैहोनाय ओंखारलांनाय 8 बालाब 5निफ्राय जोङो नायोबा मोननो हायो। मिसर देशआ इम्बुजों सैनांदोंमोन आरो बेबायदिनो गेसाव मोनामनानै थानो हायैनि इम्बुखौ हुंनो गोनां जालायदोंमोन। अरग्रा अंखा गुतै मिसर देशनि हाद्रिखौ अरग्रा अंखा खालामहोदों। बिसोरो जादुजों खालामनो बिथोन होदोंमोन आरो खालामदोंमोन नाथाय जादुजों बिसोरो खालामनो हायाखै। गोबांथार बेबायदिनो अंखा हरनानै मिसर देशखौ सैहोदों आरो दांसोफोरखौ हरदों। जोङो ओंखारलांनाय 8 बालाबाव जोङो नायोबा मोननो हायो 22निफ्राय 24 सिरिसिमाव जोङो नायोबा मोननो हायो गोबांथार दांसोफोर हरदों आरो बेबायदिनो सैहोदों। नाथाय जि जायगायाव इसोरनि फिसाफ्रा गसेन हादराव दङमोन बेयाव दांसोफोर गैयामोन। मिसरनि गासै जुनारफोरखौ थैग्लुंहोदों। मिसराव जेसेबां जिब जुनारफोर दङ बेफोर गासैखौबो थैग्लुंहोदों। ओंखारलांनाय 9 बालाब 6निफ्राय 7 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो मिसर देशआव गोबांथार बेबायदि जिब जुन्थुफ्रा थैग्लुंनाय। नाथाय इसोरनि फिसाफोरा जेराव दङमोन इसोरनि फिसाफोरनि बाहागोआ मासेबो बेबायदि गसेन हादराव थैयैखौ जों नुनो मोनदों बाइबेलाव। आरोबाव जों नायोबा मोननो हायो गुग्ला गोबांथार मिसर देशनि मानसिफोरनियाव बेबायदि गुग्ला गिदिर गिदिर थिफुनाय गारायफोर जानाय बेबायदि सास्ति आइखां बायखां जानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेबायदिनो मिसरनि फाराव राजानिफ्राय लानानै जाथा हुख्रेमग्रानि फिसा हौवा गिबिसिम बेबायदि थैग्लुंनायखौ जोङो नुनो मोनदों। गोबां बेबायदिनो मिसर देशआव जेसेबां बिसा गिबिफोर दङ बेफोर गासैबो थैग्लुंजोबनायखौ जोङो नुनो हादों। बेबायदि 10टा हांखो दिन्थिनानै जाय इजराइलफोरखौ दिनै लाबोदोंमोन दिनै बै इजराइलफ्रा बावगारनानै दिनै मुसिखौ बेबायदि गोबांथार दुखु होदोंमोन। दिनै जों मानसि माहारिया अहंकार आरो जोङो जुजिग्रा जाथि। अब्लाबो इसोरा जोंखौ इसिग्राब अनबाय बियो मानसिखौ गावनिफ्राय एसेल' दुइसिन खालामदों। जोङो बेखौ नायोब्ला गितफोर 8 बालाब 4निफ्राय 6 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो। अब्ला मानसिया मा बेखौ नोङो सुंग्रिनो अब्लाबो नोङो बेखौ गावनिफ्राय एसेल' दुइसिन खालामबाय। दिनै इसोरा जोंनि मावनाय अपराधफोरखौ गावनि बिसा हौवानियावसो बियो होबाय। आइजाया चेप्टार 53नि 4निफ्राय 8सिमाव जोङो नायोबा मोननो हायो जोङो साफ्रोमबो जोङो मेन्दानि समान जोङो आन्दायबायमोन आरो जोङो मानसिफोरा गाव गावनि डिसिसनाव जोङो लामा लाबायमोन। जोङो गासैबो मेन्दानि समान जोङो आन्दायबायमोन। गोजाम नियमनि बादिब्ला सिगाङाव बुलिखौ सानसेयाव खननै होनाय जायोमोन फुङाव मासे आरो बेलासियाव मासे। जोङो ओंखारलांनाय 29 बालाब 38निफ्राय 39 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो बेखौ फुङाव मासे आरो बेलासियाव मासे होनायखौ जोङो नुनो मोनदों बाइबेलाव। मजेसनि गेजेरजों बे गोजाम बुलिखौ होबाय थादोंमोनब्लाबो इसोरा मानो मोजां मोनासै आरो इसोरा मानो दुखु मोनखो। जोङो लिबि पुस्तक 20 अध्याय लिबि पुस्तक 15 अध्यायाव जोङो नायोबा मोननो हायो बे ओरैबायदि नियमफोर दङमोन नोंथांमोना गावसोरनो फरायनानै नाय। जोङो गासैबो जोंनि गोजाम इसोरखौ फोथायग्राफोरा मिथिखायो नाथाय जायफोरा दिनै आंनियाव सोंदों बिथांमोना दिनैसिम जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै मिथियाखै। नोंथांमोनहा नाय बे लिबि पुस्तक 20 बालाब लिबि पुस्तक 15 बालाबाव नाय
बे गोजाम बलिया माबायदिमोन? बेबायदि सोरबाया जिनाहारि खालामोब्लाबो बेखौ अन्थाइजों खुबैथारोमोन। सोरबाया साबातनि सानाव माबा मोनसे मावोब्लाबो बेखौ अन्थाइजों खुबैथारनाय बेबायदि जोङो बाइबेलाव नुनो हादों। दिनै बेबायदि अगेन बेबायदि अपराधफोरखौ इसोरा सैनो हायासै। दिनै इसोरा बेबायदि बलि होनायनिख्रुइ मानिनायखौसो मोजां मोनो होननानै बाइबेला बुंदों। गितफोर 40 नम्बरनि 6 सिरियाव बुंदों इसोरा बलिनिख्रुइ मानिनायखौसो हामजासिनो। इब्रिनि 10:6 सिरियाव बुंदों इसोरा बलि होनायनिख्रुइ मानिनायखौसो न्याय हाबा मावनायखौसो हास्थायो होननानै। बेनिखायनो इसोरा गोदान नियम आरो गोदान थांखि बियो लाबाय। जेसाया 65:17 सिरियाव बियो बुंदों नाय आङो गोदान नख्रां आरो गोदान पृथिबि सोरजिदों। आंनि रायतफ्रा बेयावनो खुसि जानानै रंजागोन आरो बियो रंजानायनि बिसयल' जागोन। बे बाथ्राखौ जेसाया नाबिजों ख्रिस्ट जोनोमनि 800 बोसोरनि सिगाङाव बिफा इसोरा बुंखादोंमोन। सिगांनि आयेनाव मुंबो गोरोन्थि गैयामोनब्ला दिनै इसोरा बे गोदान नियम आरो गोदान डिसिसनखौ लानाय नङामोन। जोङो इब्रिनि 10:12 जोङो नायोबा मोननो हायो। 3 सिरिनिफ्राय आङो फरायनि। आयेना थाल्लायैनो गोग्गोमोनब्ला बिसोरो जुनार बलि होनायखौ नागारनाय नङामोन आरो बिसोरो खनसेनो गोथार जागौमोन आरो गावसोरनि पापफोरनि थाखाय दसि होननाय थानाय नङामोन। नाथाय बोसोरफ्रोमबो बलि होनाया जोंखौ पापखौसो गोसोखांहोसिनो होननानै बुंदों। बे बोसोरफ्रोमबो बोलि होनाया जोंखौ पापनिफ्राय उद्रायनो हाया। मानोना मोसौ फिसानि आरो बोरमा फान्थानि थैया माब्लाबाबो पापफोरनिफ्राय जोंखौ उद्रायनो हाया। बे बाथ्राखौ जोङो इब्रि 10:3-4 जोङो स्पष्ट मोनबाय। गासैबो आयेन बायदिब्ला थै बोहैहोनाय गैयाब्ला पापनि नागारजानाय गैया। इब्रिनि 9:22 सिरियाव बुंदों थै गहोआब्ला पापनि नागारजानाय गैया। मानोना मानसिनि जिउआ थैयावसो थायो होननानै जों दहायनो लिबि पुस्तक 17:11 जोङो मोननो हाबाय। जोंनि बे आयेन बारसिनाय जोंनि बे अपराधखौ खोमोनो थाखाय दिनै जिसु ख्रिस्टआ जोंनि पापनि लागै बे कालबारि क्रुसाव गावखौ जुनारनि जोबथा बलि होबाय। जाया दिनै बे जिसु ख्रिस्टनि कालबारि क्रुसाव जोंनि पापनि थाखाय आलाय जानायखौ जोङो नायहरो अब्ला जोङो पापनिफ्राय जोङो बासाय जानायखौ मोनगोन आरो नागार जानायखौ मोनगोन। प्रथम पिटर 1:18-19 बुंदों नोंसोरो मिथिगौ नोंसोरनि आबै आबौफोर होलांनाय नोंसोरनि सना रुफाजों नोंसोरनि दाम गोसा सनाफोरजों नोंसोरो पापनिफ्राय उद्राय जानायखौ मोनाखै। नाथाय दागो गैयै मेन्दा फिसा बायदि जिसु ख्रिस्टनि दाम गोसा थैजोंसो जोङो पापनिफ्राय नागार जानायखौ मोनदों। बे बाथ्राखौ जोङो मोननो हादों। जोङो पासनि कर्म 4:12 सिरियाव जोङो नायबा मोननो हायो। पापनिफ्राय गहोजानायखौ बिजोंल' मोननो हागौ। बेखौ नागारनानै पापखौ उद्रायनो हाग्रा सोरगो आरो बुहुमाव रावबो गैया होननानै जोङो मिथिनो हायो। आरो आङो बिनि गेजेरावनो मोनसे खोथा एन्सारखौ होनो नागिरदों। कमेन्टआव सासे फोथायारिया बुंदोंमोन पास्ट प्रेजेन्ट फिउचार पाप निमाहा मोनखाबाय ने? बे बाथ्राखौ सासे बेक्तिया बुंदोंमोन। आं बेखौसो बुंनो हास्थायदों नंगौ बे बाथ्राया। दिनै जिसु ख्रिस्टआनो जुनारनि जोबथा बोलि जानानै गावखौ कालबारि क्रुसाव जोंनि लागै बोलि होबाय। जाया बेखौ गोसोखाङो जाया बे क्रुसाव नायहरो बेयो थाल्लायैनो निमाहा मोननायखौ जोङो मोननो हादों। जेरैहाय मुसिया फिथलाइनि जिबौखौ फोथार बारियाव आलायनानै दोननाय समाव जिबौ अरजानाय बेक्तिफोरा बै फिथलाइनि जिबौखौ नायदावबानो बिसोरनि गासै बिसफोरा गलांदोंमोन। दिनै जायफ्रा जिसुखौ फोथायनानै बे क्रुसाव नायहरगोन बिथांमोनहानो बेबायदि पाप निमाहाखौ मोननो हागोन। नाथाय बाइबेला मोनसे खोथा बुंदों इब्रायारि 10:22 सिरियाव मिथिनानैबो गोसो जानानै गले गले अपराधखौ मावबाय थायोब्ला आरोबाव पापनि निमाहा गैया आरो पापनि बोलि गैबावला। बे बाथ्राखौ जों स्पष्ट मोननो हादों।
जों जुदि मिथिनानैबो गोसो जानानै बारे बारे मावबाय थायोब्ला निश्चय पापनि बलि गैया। बे बाथ्राखौ जोङो बाइबेलाव दिनै स्पष्ट मोननो हाबाय। आरो बिनि गेजेरावनो जायफ्रा दिनै बे जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै सोंहरदोंमोन बियो सोर, बियो मानो कालबारि क्रुसाव बोलि जानो गोनां जाखो, बे बाथ्राखौ आङो हयथ' मोजाङै बुंजोबनो हायाखै। नोंथांमोननो आङो जि बाइबेलफोरखौ होनाय जाबाय, जि गोथार बाथ्राफोरखौ होनाय जाबाय, बेखौ आङो नोंसोरनो अभारफोरनि गेजेरजों बाइबेल पडफोरखौ आङो हरबाय थागोन। आरो मोजाङै फरायनानै मोजाङै नायलां, बियो सोर, बियो मानो बोलि जानो गोनां जाखो। दिनै जोङो गोबां थाखा फैसा गारनानै जोङो बोलि होनो गोनां गैला। दिनै जोङो बे जिसु ख्रिस्टनि क्रुसाव नायहरोब्ला जोंनि अगेन अपराध, जोंनि गाज्रि मावनायफोरखौ जोङो सिमान लायोब्ला जोङो पापनिफ्राय निमाहा मोनगोन। जोङो गासै बुहुमखौ मोननानै जोङो बासायजानायखौ मोनाखैब्ला जोंहा जेबो लाब गैया होननानै बाइबेला बुंदों। माथाइनि 16 बालाब 26 आरो 27 जोङो नायोबा मोननो हायो। जहननि 3 बालाब 16 सिरियाव बुंदों, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जाथारनाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। जाया बिफानि सासेल' बिसा हौवा जिसु ख्रिस्टखौ फोथायो बियो आद्रि जानाय नङा, बियो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। बिदिब्ला जोङो मिथिबाय दिनै जिसुआनो जोंनि सोरगोनि लामा। जहन 14:6 बुंदों, आंनो नंगौ गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सौहैया। आंनो गोथांनि लामाया। दिनै जिसु ख्रिस्टआनो जोंनि सोरगोनि लामा। जाया बेखौ फोथायगोन बियो पापनिफ्राय नागारजानायखौ मोनगोन। बिनिखायनो फै जोङो गासैबो बे इसोरनि जोंनि पापनि थाखाय गावखौ बोलि होनाय आरो जोंनि पापखौ बानस'नाय बिनि अननायफोरखौ जोङो गोसोखांनि आरो जोङो बे क्रुसाव नायहरनि आरो जोंनि मावनाय गासै अपराधफोरखौ जोङो सिमान लानि। आंनि दिनैनि इसोरनि बाथ्राखौ बुंनाया आङो बेसेयावनो दोनथ'बाय। गोबांथार दङमोन बुंनो, नाथाय समनि आंखाल। बेबायदि गोलाव गोलाव आङो बुंनानै आङो नायग्राफोरखौ आमुनि खालामनो इच्छा खालामाखै। दायो आङो जिफोरखौ बुंबाय बेखौ मोजाङै नायनानै गोथार बाइबेलखौ फरायनानै सोलोंनो नाजादो फंबाय बिनानाव नोंथांमोनहा। आरो बेबायदिनो सोलोंबाय था। हानायसिम आङो शेयार खालामगोन। आङो जोंनि गोरों गोरा हिक्कित बेक्तिफोरनि थाखाय बेखौ बुंदों बे नङा। सोरबाया नायनो बायोब्ला बेखौ नायनो नाङा। आङो सानैसो मानसिनि कमेन्ट आरो सानैसो गोदान फोथायारिफोरनि कुइसननि थाखाय आङो दिनै जिसु ख्रिस्टआ सोर आरो मानो क्रुसाव आलाय जानो गोनां जाखो बिनि सोमोन्दै आं हाजासे बुङाखैब्लाबो आं बेसेखिनिखौनो बुंनानै आं जिसुनि मुङै दोनथ'नाय जाबाय। आमेन।